बै रुवा गंसेयाबो अबाव थांना थाहैखोबा नागिरबाबो मोनला दसन सान्दुं दुंनायावनो बनफोरखौ सिना दोनबा गाहाम जागौमोन बै बिफा फिसा सानैबो बुस्थुफोरखौ लागोन आलाय सिलाय दोनगोन जेबो खाथोन गैमाराहाय बिसोर सानैबो हे परदेसी ओ जाला नाही मुझे छोड़ के ला आयाबा थांनाय बै गेबगां लानायाव गंसे रुवा लायना फैनाय जोंहानि रुवायालाय माथो जाखो न'आवनो दंखायो नागिरना मोनाखैहाय नोंसोरनो आरो लाबा लानानै बुस्थुफोरखौ आलाय सिलाय दोनगोन उनाव नांगौ जाबो मोनफिना है आं हले जेबो मिथिखाया दे आफायासो बिसो लाबाय थायो आं लाखायाबो थां लायहै थां वाह बोरमाया जि सिल साफा खम फैसा मोनगोन बेखौ फानबा गेबगां लानायाव बाला आमदानि बोरमा दंथारोहाय बा गेबगां लाहा फानबा खम आमदानि फैसा मोनगोन ना गुफुरसो नांगौ ना गोसोमसो नांगौ ना खि कालारसो नांगौ ना फाख्रासो नांगौ गासैबो दंखायोहाय रखर र मालाबा मासे हख्लायगारनांगोनानो रखरा रुवासो लायनो फैदोंमोन दसन बावगालाय लांदोंहाय बोरमाखौ नुनानैनो आयौ बिबो मासेबाव हे थरमा मा खोमा फायलाब बोरमा बेलाय बे बोरमाखौ फानबाथ' खम दाम मोनखागोन खमसे खम 4000-5000थ' मोनखागोन इमान साफा बोरमा खोमा फायलाब बयबो लाखिनो नागिरखागोनलै इखो फुरा दाम मोनखागोन खिन्थु बे बोरमाखौ हख्लाय मारगोनलै रखरा दायो खानजंखौ लोगो हमनांगोन र' मोनसिगोनलै फैसा र' न'आव रुवाखौ हैना फैग्रोनि बेनि उनाव प्लेनिंफोरखौ मोजाङै सानबाय थासिगोन गेबगां बुद्दां न' दंना गैया अबावथ' थैहैखोलै मानसिफोरालाय मा सासेबो गैया इसेबो उंबो गैया दसन गेबगां खोना दोनला खोनायाखैलै हाउ जांग्रो भाई से दोसन बोलो भाई कैसे आना हुआ हमारे घर में हम तुम्हारे घर में रुआ लेने के लिए आया है तुम्हारे घर में रुआ आसिना नहीं है दङ दे मानो गैया जानो जांग्राव भाइयालाय दिनै बन सिनखावगोन नामाहाय सिनखावगोन बनफोरखौलाय आंनो सिरखायोलै दिनैथ' न'से सिरखाना दोनखागोन आङो आत्सा जांग्रा भाइ बोरमाया सोरानिलै जोंहानि बोरमाया ओइ गेबगां नोंसा बोरमाफोरखौ हराव अबाव खाना दोनोलै नोङो जोंहानि मोसौ गलिखौ नुवाखै बेयावनो जमा खाना दोनजोबो जोंहा मोसौयै बोरमायै जांग्रा आदायालाय मा सानै हारसिंनो मिनिबाय थाखौलै जेबो सानाखै आं जेबो सानाखै होनबालाय मानोथ' हारसिंनो मिनिबाय थानाय माबालै बोरमानि खोमाखौ नुनानैसो आं मिनिनो ओंखारदों गोलावखाय नोंगौ नामा बोरमानियालाय नाम दंना गैया दङ मानो गैया जानो आंनो दोनदों आरो नामखौलाय माथो नाम होनबा बोरमानियालाय रामलीला बुah रामलीला मोजांथार दे नामाबो थां गेबगां रुवाखौ लायदो थां आंहा न'आव गोबां खामानिबो दंबावो लायनि र' ओइ रामलीला नोंखौ दायो जोङो हराव किडनेप खालामसिगोन जोंबो थांफानो थाखाय रेडि जाखादे रामलीला मार खुसि खालाय आं दिनै मार खुसि बोरमाफोरखौ जुदि लामानि गलियावनो खाना दोनो होनबाथ'सो आंनिया मार फायदा जाबायलै ओरैनो बस्तायाव सोनानै ब्लड लांनो हागोनसो आं रखरा रिसार्च सोना होनो हायैनि थाखायनो आंखौ साला दिनै गारनो नागिरदों नोङो गरसे फैसा गैखाया आंहा थेवबोसो जेबो बुजि मोनखायाहाय बियो माबायदि हिनजाव मा खालामबावनो आं दा आंनियाव जुदि थाइसेबो फैसायानो गैया आं बोरै होनो देनाय रिसार्च सोना आंहा जेबो उफाय गैया जादोंलै नों मानो बुजिया आइ आफामोननि फैसा खावनो होननानै गान्दु सिं नागिरबाय गैया बिसोरनाबो थाइसे मरागुर गैया ओइ फान्था नों बेयावसो दंफैयो मा नोंफानि फान्था बेलाय नोंसो फान्था नोंसो दामब्रा ओइ मानसियाबा ओरैनो टेनसन जाखादों दे एकदम दांना होखागोन दै बादि बेफोरखौ खोनासं आं नोंखौ मायबा बुंनि मा खर' बुंनो थै आंगा मानो रागा जोंदों आं नोंखौ मायबा मोनसे बाथ्रा मोजांसो खोन्थानो फैदो बुं मा मोजां बाथ्रा सोरबाफोर फैसा रानना होदों नामा रावबो फैसा रानाखै र' खिन्थु जोङो फैसा मोनसिगोन हे माबोरै बुंनाय आसोल गेबगां लानायाव आमदानि बोरमा दोङो बेनिनो मासेजों दायो हराव खामनो थांगोन दे मा बुजानो लुगैदों बुजानो बोरैबाके जुदि जोङो हमजायो सयथिनोबो हाराबो मोननाय नङाहाय जोंनि थै आंगा बोरमाखौ बिसा लामायावनो दोनखायो नोंमारगौना नोंमाराहाय आंगा नोंगौलै नोंगौ आंनो दै गेबगांखौ बिसानाव थांनायाव सोंदोंमोन मालायबा लामानि गलियावनो दोनोनो दैनो खोन्थादो बियो आंखौ बस्तायाव सोनानै ब्लड लाना फैगोनलै रावबो गमबो मोननाय नङा
मोजाङानो जाबाय र' आं सनानोबो रिसार्ज सोना होनो हागोन बोरमाखौ फानबा ओइ आसोल मा सानबाय थाखो थांगोन ना थाङा थांगोन मानो थाङा आइ एम रेडि ओरैनो फैसा गैखाया जादों गार्लफ्रेन्डआबो आंखौ दिनै रिसार्ज सोना होनो हायैनि गारनो नागिरदों आरो आङो एफा मोजां फैसा मोननायनि चान्सखौ आङो गारगोन दे होमबा हराव रेडि जाना थाखा ओइ आंगालाय नों दायो हराव गामसा गाननाङा मानो गामसा गानबालाय मा जागोनखाय थै आंगा गामसायानो गुना होबा मा खामगोन नोंलाय नों मारगौबोलै सयथिनिबो नोंबोथ' आरो दे होनबा दायो हराव रेडि जाना थाखा आं दायो फन खालामगोन